ना सोदोब बेरखांखो ना दावराव दावसि जाखो सिरि सिरियैनो जोंनि अननायनि बान्दोआदि बोरै जलांखो ना नोंनो माबा बुंखो ना आंनो माबा बुंखो नोंखौ बेसेबां मोजां मोनो बेखौ बुंथ'ला नाथाय नोंनि खुसिनि थाखायनो नोंजों रायज्लायनो गारबाय दा सान नों आंखौ गुबुन सोरखौबा मोनबाय होनना आंनि गोसो सिङाव थानाय नोंनि जायगाखौ सोरनोबा होबाय होननानै आं मोनथिया आंनि डायरियाव मा लिरनाय दं नाथाय बे रोखा थार अननायनि बेलायाव आं रावखौबो थगायाखै खालि दा सोमोन्दोआल'सो बायदों मोजांखौथ' दाबोनो नोंखौनो मोनो नाथाय जावले जावले मानो आं नोंनो फोरमायनो मानोना नोंनि गुबुन सोरनिबा बिखायावसो गोजोनै था खुसियै था आं जेबो बुंला आरो नोंखौ सावहोनोबो आंनि गोसो गोरबोआ अन्थाइ रोखा नङा थेवबो नाजागोन नोंनि अनगा थांना थानो आस'खान्दा मिजिंखौ लाना नोंनिफ्राय बेसेबा गोजानाव